स्निजिद'थि भारतनि उदांस्रि साननि लोब्बाजों चिरां जिल्ला सान्थिफुर इउपिपिएल ब्लकआ भारतनि उदांस्रि सानखौ फालिनानै फिरफिला बिरहोदों। बे हाबाफारियाव बिटिआरनि एम रन्जित बसुमतारियाबो गावनि न'आव भारतनि फिरफिलाखौ बिरहोना ब्लकआव ब्लकनि आफादगिरि बिरदाव मोसाहारि, नेहाथारि निखिल बरगयारि आरो दोलोनि गोबां मावथिफोराबो फैनानै फिरफिलाखौ बिरहोना माहारियारि मेथाइ खननानै ब्लकनि मावखौ बेखेवना होयो। दिनै जोंनि 14 नं 14 चिरां दुवार जा इउपिपिएल दोलोनि ब्लक, बे ब्लक अफिसखौ बा मावख' न'खौ जोङो दिनै दरजा खेवनो हाबाय। मानोना गोबां बोसोर आं 2002 मायथाइनि 9 डिसेम्बरावहाय चिरां जिल्लायावहाय फैनायनिफ्राय आं बे ब्लक अफिसखौ गोदोसोना थानाय बेफोरबायदि नुबोदोंमोन। गोबां नाजानायनि गेजेरजों बै समनि राजखान्थि दोलोनि नासयनायनि जाहोनाव जोंनि बे इउपिपिएल दोलोनि ब्लक अफिसखौ जोङो मालाबाबो जौगाहोनो हायाखैमोन बा लुफुंफुंनो हायाखैमोन। खिन्थु सरकार जानायनि उनाव जों बेखौ दिनै साक्सेसफुल खालामनो हाबाय। आरो दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो 15 आगस्ट भारत हादरनि उदांस्रि सान, बे सानजों लोब्बा लाखिनानै जोङो मावख' न'खौ खेवनायखौ जोङो लादों। बेनि थांखिया गुबैयानो जादों जोङो जेरै उदांस्रि मोनदों, बेफोरबायदिनो बे मावख' न'आव थानानै जोङो उदांस्रि भाबै इउपिपिएल दोलोआ रावनावबो सोनारालासेनो जों खामानि मावलांनो हाथों। बे थांखिजों गोजौनि जोंनि जा सोरगोआरि दावहारु बा रिभलुसनारि जोंनि आंगोफोरा अख्रां सायाव दंहैयो, सोरगोआव दंहैयो, बिथांमोना जे जोंखौ आशीर्बाद हरथों, बे थांखिजोंनो दिनैनि बे हाबाफारिखौ 15 आगस्ट भारत हादरनि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै मावफुंनाय जादों। प्राइमारि अफिसा जोंना मोननै मोनथामसो गैया, बाखियाथ' फ्राय दङ। अब्लाबो जों बेखौ ग्रेजुवेलि बानायलांगोन। देग्लायसो जोङो 2 बोसोराव हाबगासिनो दङ। आरो देग्लायनि गेजेरावनो नैबे 22नि गेजेरावनो जोङो मोनफ्रोमबो जिल्लानि मावख' न'फोरखौबो जोङो इउपिपिएल दोलो मावख' न'फोरखौबो जों लुगोन। आरो बेखौ चिफ सारा बा पार्टिनि हाइकामान्डआ जोंखौ अलरेडि अर्डार होखाबाय। ओंखायनो खोब खम समनि गेजेरावनो जोंबो डिस्ट्रिक्ट अफिसफोरखौ आरो लुनो थांगासिनो दङ। प्राइमारि अफिसा अट'मेटिकलि ग्रेजुवेलि जालांबाय थागोन। सारखौ जाहोनायनि सिगां